मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ पिएम मदिआ बड'लेण्ड महाउत्सबखौ बेखेवदों। बुंदों दि बड' गोजोन गोरोबथाया सा सानजायाव दावगानायनि लामाखौ रोखा खालामबाय। हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ 15 नबेम्बराव बुंदोंमोन दि भारत सरकारा गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महाउत्सब बेखेवनाय समाव बर' हारिनि जौगानाय आरो जौगानायनि थाखाय नांथाबना दं। बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोनहा खोनासंलांदो, आं फोरमायनानै होनोसै। मोनसे जिउगोनां सुबुं गौमाखौ बिबुंथि होनानै पिएम मदिआ 2020 मायथाइयाव सागान होजानाय बड' एकर्डनि सोलायनाय गोहोमखौ बाख्नायदोंमोन, जाय बिथाङा बुंदोंमोन दि खालि आसामावल' नङा नाथाय गासै सा सानजायाव गुबुन गोजोन गोरोबथानि लामाखौ रोखा खालामदोंमोन। बर' सुबुंफोरा हादोरखौ दिन्थिबाय दि माबोरै गोजोन आरो जौगानाया लोगोसेयै जौगानो हायो। थांनाय 4 बोसोराव बड'लेण्डआव मुंख'जाथाव जौगानाय आरो दावगानायखौ नुनो मोनदों आरो आं सोलायनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। पिएम मदिआ सुबुंफोरखौ गोजोन लाबोनायाव बिफाव लानायनि थाखाय साबायखर बावो। पिएम मदिआ उदखारि हानजाफोराव हाबफैनाय लाइमोनफोरखौ बर' हारिनिफ्राय थुलुंगा लानो खावलायदोंमोन। बै बर' सुबुंफोरखौ नाय, जायफोरा गोजोन आरो जौगानायनि लामाखौ सायख'दोंमोन। बिसोरो मोनसे गोजोन बिदिन्थि दि माबोरै सोलायनाया थार लामा सायख'नायजों जागायजेनो, बिथाङा बुंदोंमोन। मिरु सोरखारनिफ्राय 1,500 कौटि रांनि पेकेजजों मदद होजानाय गोजोन गोरोबथानि उननिफ्राय बिटिआरआव जाफेरि जौगाथायनि सायाव नोजोर होदोंमोन। बिथाङा आरोबाव मख'दोंमोन दि आसाम सोरखारा जौगालु मावथांखिफोरखौ गोख्रों खालामनानै बोसोराव 800 कौटि रांनि बांसिन राननाय रांजों लोगोसे बे ओनसोलाव 700 कौटि रांनि बांसिन थोजासे रां थिसनदोंमोन। पिएम मदिआ बड'लेण्डआव आइजोफोरनि रोंग'थि जौगाथाय हाबाफारिफोर आरो साख्रिनि हाबाफारिफोरजों लोगोसे रांखान्थियारि आरो समाजारि गोहो होनायखौ रोखा खालामनायाव सोरखारनि बिफावखौबो बुंदोंमोन। बड'लेण्डनि आइजोफोरा दा जौगानायाव बिबानखौ दैदेनगासिनो दं। जेब्ला हिंसाया थाबथायो अब्ला दावगानाया मिरु नोजोर जायो, बिथाङा बुंदोंमोन। पिएम मदिआ लाइमोनफोरनि थाखाय साख्रि होनो नाजानायखौ बाख्नायदोंमोन। बे बाथ्राखौ नोजोर होनानै एनडिएफबिनि सा 400 निबो बांसिन उदखारिफोरा आखाइ दैखांदोंमोन आरो गोबां बारग' उग्रबादिफोरखौ आसाम पुलिसआ सोफादेरनाय जादोंमोन। आथिखालाव बर' बिमाफोरा गावसोरनि गथ' गथायफोरनि थाखाय गोजों इयुननि सिमां नुयो। मोनफ्रोमबो बर' नखरा आथिखालाव मोनसे जौगानाय आरो गोजोन समाजनि बाहागो जानो लुबैयो, बिथाङा बुंदोंमोन। गाहाय मन्थ्रि मदिआ बड'लेण्डआव हारिमुआरि जाखांफिननायखौ बाख्नायदोंमोन, जाय बड'लेण्ड थुनलाइनि फोरबो आरो क'क्राझाराव मानगोनां दुरान्ड कापनि मोननै खुंथायनि बानजायनाय बादि मख'जाथाव हाबाफारिफोरजों सिनायथि होजादोंमोन। बर' साहित्य सभाया बर' थुनलाइ आरो रावनि जौगानायाव गोनांथार बिफाव लागासिनो दं, होनना बिथाङा बुंदोंमोन। बिथाङा आर'नाइ आरो दख'ना बायदि जिअ'ग्राफिकेल इन्डिकेसन (जिआइ) टेगजों लोगोसे दोरोङारि बर' दिहुनथायफोरखौ दिन्थिफुंनायनि बागैबो बुंदोंमोन, जाय बिथाङा बुंदोंमोन दि बर' हारिमुनि मुलुगनां गनायथिनि नेरसोन। पिएम मदिआ मानास हायुङारि पार्कखौ सोलायनायनि मोनसे गाहाय बिदिन्थि महरै मुंख'नानै मोनसे दावबायारि मिरु महरै बड'लेण्डनि बांलांनाय गोनांथिखौ नोजोर होदोंमोन। मोनसे समाव गुदु अरनफोराव थाखुमानाय, मानासआ दा लाइमोनफोरनि थाखाय खाबु आरो थांखिनि जायगा। बिथाङा साख्रि सोरजिनायाव दावबायथायनि बिफावनि सायाव गोसो होनानै बुंदोंमोन। बिथाङा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मजों लोगोसे बर' दैदेनगिरिफोरनि बिहोमाखौबो गनायदोंमोन, जाय बर'नि सिनायथिखौ संरैखा खालामनाय आरो समाजारि गाज्रिफोरजों जुजिनायाव गाहाय बिफाव लादोंमोन।
सा-सानजानि थाखाय गावनि नोजोरखौ बुंफिननानै गाहाय मन्थ्रि मदिआ आसाम आरो बे ओनसोलखौ भारतनि अष्टलक्ष्मी एबा 8 रोखोमनि धोन बुङो। जौगानाया सा-सानजायाव जागायजेनो आरो गासै हादरखौनो गोख्रों खालामो, बिथाङा बुंदोंमोन। बिथाङा बुंथिबावदोंमोन दि बिजेपिनि दैदेननाय सोरखारनि बिथांखिफोरा हादोरनाङै 25 कौटिनिबो बांसिन सुबुंफोरखौ निखावरिनिफ्राय बोखांनो हादों। गाहाय मन्थ्रिया आसामाव गं 12 मेडिकेल कलेज गायसननायजों लोगोसे बिथायारि सानज'थायाव गोनांथार दावगानायखौ नोजोर होदोंमोन, जेराव आरोबाव गोबां बिथांखिफोर दंमोन। 2020 मायथाइयाव बर' गोजोन गोरोबथायाव सागान होखांनायनि उनाव क'क्राझार दावबायनायखौ गोसोखांनानै गाहाय मन्थ्रि मदिआ बर' सुबुंफोरनि जोबोद अननाय आरो मददनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदोंमोन। बिथाङा आं नैथि खौराङावनो दङ। आसाम रंगाजुलियाव लामा जाब्रबथायाव 3 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां जोखोम। रंगाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय दसिमारा ओनसोलाव गंसे टाटा आल्ट्रा बासआ गंसे फर्ड एस्पिर गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायनायाव 3 सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। नुगिरिफोरनि बादिब्ला, रेबथुमनाय नम्बर AS25FC 3514 गोनां टाटा आल्ट्रा बासआ गवालपारानिफ्राय गुवाहाटी फारसे दावबायगासिनो दंमोन, जेब्ला बेयो उल्था दिगनिफ्राय फैबाय थानाय फर्ड एस्पिर AS01DL 7799 जों सौग्रावलायो। गोहोमआ गोब्राबमोन, जायनि जाहोनाव हरखाबै जिउ खहा जादोंमोन। थैनाय सुबुंफोरखौ मीना राभा 43, मन्जु रय 55 आरो मीना राभानि फिसाज्ला 14 बोसोर बैसोनि कृत रय होनना सिनायथि होदों। बिसोरखौ जाथाय जानाय जायगायाव थैबाय होनना फोसावनाय जादोंमोन। सौग्रावनायाव बासआ थांनाय गोबां दावबायारिफोरा जोखोम जायो। खौरां मोन्नायनि उनाव रंगजुली पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो, जेराव बिथांमोनहा गोथै सहफोरखौ बोखांनो हायो आरो जोखोम जानायफोरखौ गोख्रों फाहामथायनि थाखाय रंगजुली देहा फाहामसालियाव दैथायहरो। गोथै सहफोरखौ पस्टमर्टम आनजादनि थाखाय गवालपारा सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।